बिटिसि बिसायख'थियावहाय UPPL दोलो हिसाबै रायजो राजानिसिम बा आइजो माहारिनिसिम मा डेभेलपमेन्ट खामानि लानानै नोंथांमोना भट बिनि थाखाय थांगोन? जोङो फैगौ बिटिसियाव जि बिटिआरखौ दाफुंनायनि थाखाय जोङो गोबां आइजोफोर जोंनियाव जगदान होफैदों। दा रायजो राजा आइ आफाफ्राबो बुजिबाय, मानो होनोबा बिटिसियाव BPF सरकारा जिबायदि 17 बोसोरखौ खुंबोदोंमोन, बे 17 बोसोराव जेरैबायदि आइ आफानो होनांगौमोन, फोलायनानै होनांगौमोन बिथांमोननि मोन्थाय, बे मोन्थायखौ बिथांमोना फोलायनानै होआखै। दा जिबायदि जानांगौमोन डेभेलप जोंनि गेजेराव, बे डेभेलपआ जानो हायाखै। बेखायनो जोङो एबार जि बिटिआर सुक्ति जानानै थांबाय, बे बिटिआरखौ दाफुंनायाव जोङो गिबिसिन रल लागोन आइजो माहारिया UPPL हिसाबै। मानो होनबा जोंनि आइजो माहारिया गोबां गावनि गोमानाय फिसा, गोमानाय फिसाय मोनफिननो हाबाय। दिनै गोजोन सुक्ति फैबाय, जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय फैबाय। दा नैबे बिटिआरआ जोंनि गेजेराव गोबां गोजोननाय लाबोदों। जों बिसेसकरि जोंनि बिमा माहारिनाव गोबां गोजोननाय लाबोदों। बिनि थाखायनो जोंनि बिमा माहारिया जोबोद रंजाखांदों आरो नैबे बिटिआर दाफुंनायाव बयबो बाहागो लादों। बिमा माहारिया लोब लोब जेब्लायबो जों आर'नाइ गानखौनो होनो हाया, ओरैबायदि रायजो राजा फैदों जोंनि गेजेराव, आइ आफाफ्रा लोगोसे बिमा माहारियानो बिसेसकरि जोंजों बाहागो लाफैदों। मानो होनबा जोङो एबार बिटिआराव सरकार जानाय लोगो लोगो, जोंनि UPPLआ सरकार जानाय लोगो लोगो जोंनि आइजो माहारिनि गोबां डेभेलप लाबोगोन। मानो होनबा जोंना बिमा माहारिया गोबां दासिमबो थास' मैगं फाननानै, दिंखिया मैगं फाननानै फिसा फोरोंनाय दङ। जौ फाननानै, गाज्रि बेसाद मुवाखौ फाननानै दिनै जों जौखौ गाज्रि होननानै सानो रायजो राजा बयबो मिथिगौ। अब्लाबो फिसा फोरोंनांगौआव, फिसाखौ न'खरखौ दैदेननांगौआव जोंना बिमा माहारिया लामा मोनैयाव दिनै गोबां बिमा माहारियानो जौ फाननानै जानो गोनां जादों। दा बेखायनो जोङो एबार बिटिआराव जोङो UPPLआ सरकार फैनाय लोगो लोगो बिमा माहारिनो गोबां अनसुंथाइ, जेरैबायदि बिजनेस जोङो थाइसे फैसायावनो जों बिजनेस लन लानानै बिजनेस मावनानै जानो हायो। आरो गोबां बिमा माहारिया जायफोरा न' मोननांगौमोन, ID नाम्बार दङ नाथाय दिनैसिमबो न' गैया, रान्दि दुखि दङ, बिथांमोनहा न' मोननांगौ, बे न' मोनाखै। जोंनि UPPL हान्जानि आइजोफोरानो बेखौ न'खर न'खर थांनानै जोङो लुफुंनानै होगोन। आइजो माहारिनि बेयाव रल लागोन। MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांमोना बिटिआर एकर्डआव जेबो गैया, बिटिआर एकर्डजों बर'फोरा थगायजाबाय होनदों, बे बेलायाव मा बुङो? दा मानगोनां जोंहा बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, बिथांखौ आङो बिफा बादि मानियो। आङो बुंनो लुबैदों, दिनै नोंथांनि नैबे आर'नाइ आरो बड'लेण्ड एनि निउस बेनि गेजेरजों आं बिथांखौ खावलायनो लुबैदों। बैसो जाबाय, न'खर मोजां, दिनै जिरायनानै आराम जानो सम फैबाय। नाथाय दिनै बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो गाज्रि गाज्रि राव बुंनाय, बेफोरो समायथाराखै। बेखौ आं सासे बिमा जानानै खावलायनो लुबैदों, सासे आइजो माहारिनि दैदेनगिरि हिसाबै आं खावलायनो लुबैदों। आरो मानगोनां जोंहा बिटिसिनि चिफ, बिथांखौथ' आङो माने आसरित मोनदों। बिथाङा जे जाहाथे बिटिआराव सासे उइकनेस हिसाबै साइन खालामदों, बियो बेयाव बिटिआराव सुक्तियाव जुदि जेबो गैयामोनबा मा होनानै सहि होखो बेलाय? बेखौसो गोमोनांगौ जोङो। ना रोङामोन होननांगौ, ना मा होननांगौ बेखौलाय? गावनि ना राजनितिकनि थाखाय दिनै बियो गावखौनो गाव फोलानानै लादों नामा? दा जोङो बुंनो थाङोबा माने गोबां रायजो राजायाथ' बयबो रावबो जाम्बा जाम्बि नंला, बे मिनिजाबायसो, रायजोफोरजों मिनिदोंसो। गावनो सासे उइकनेस जानानै फैदों। हेमन्त बिश्व शर्मा, दिनै सनवाल बिथांमोनहा दिनै बेयावनो सिगनेटरि, आसामनि मन्त्रि सासे आरो आसामनि सासे चिफ, बिथांमोनानो उइकनेस, सासे गावबो बिटिसिनि सासे चिफ जानानै उइकनेस जानानै दिनै बिटिआराव जेबो गैया होननाया बिराद लासिंसिं बाथ्रा। दा गावखौसो लेखा रोङा सानबायना बयबो, बेसो साननो गोनां। बे बिसमुरियाव 25 तारिखै जानाय जि आइजो गेदारिं, बे गेदारिंनिफ्राय जों गोबां आइजोफोरनिफ्राय रिपर्टखौ मोनबाय। सेल्फ हेल्प ग्रुपखौ डाइरेक्ट अफिसियेलि
बिअफोरखौ बुंहरनानै बिथांमोनहा डाइरेक्ट इनभल्भ खालामदों। मानो होनबा सरकारि हिसाबै बिथांमोना सरकाराव दंखाय दिनै गावसिनि पावारखौ बाहायनानै गावसिनि राजनितिकआवसो लाबा लाब खालामगासिनो दं बिथांमोना सरकारि। नाथाय बिथांमोनहा दिनै सरकाराव दं होननानै दिनै सरकारिफोरखौ बाहायदों। दिनै सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोनखौ थगायदों। दिनै आसा कर्मि आसाखौबो साइकेल होगोन होनै थगायनानै बिथांमोना लांदों। आरो ICDSनि कर्मचारि बिथांमोनखौबो डाइरेक्ट गावसा सरकाराव दं होननानै पावार बाहायनानै बिथांमोनखौ इनभल्भ खालामदों। बिनि थाखायसो रायजो राजा आइजोफ्रा गोबाङानो थांनो गोनां जादों। बेयाव जोंनिबो UPPL हान्जानि गोबां बिमाफोर दंमोन। बिथांमोनहा जोंनो फोरमायफैदों जों बायद'आवसो थांनो गोनां जादों। आरो किसुमान जि गुबुन गुबुन सम्प्रदायनि मानसि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी बिथांमोनखौ 500 होनानै लांदों। बे बाथ्राखौ जोङो मिथिगौ आरो जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो गोबां गामिनिफ्राय जोङो रिपर्टखौ मोन्दों। आरो सेल्फ हेल्प ग्रुपखौ 5,000 होगोन होनानै एकाउन्ट बुकबो लांहोजोबदोंनो बयखौबो। बे बिराद माने फोलानाय बेफोर दा जों खोनानाय बायदिबा BTCनि बाहेरानि गोबां थांदों। खोनानाय नङा, जों प्रेक्टिकेलि गुवाहाटीनि नाम्बार गोजा गारिया जोङो गोबां बिदिनो STC गारि लोगो मोनबोदों, सुपार लोगो मोनबोदों। आंबो बेजोंनो नोंथांमोननि जायगायावनो आङो फैदोंमोन। बे बेलायाव आङो गोबां गारिखौनो जोङो गुवाहाटी गारि नाम्बार मोनदों। दा बेयाव मिथिनो मोनो रायजो राजा आइ आफाखौ थगायनानैसो बिथांमोनहा गेदारिं खालामदों। नाथाय जोंहा फैबाय थानाय 8 मार्च इन्टारनेशनेल वमेन डे ओइदिनखालि जोङो 2 लाख आइजो गेदारिं खालामगोन। UPPLआ बेखौ जोङो चिरां जिल्लायावनो खालामगोन। बेखौ थि खालामनाय जाबाय।